मोनसे बिग ब्रेकिं होनो थांबावगासिनो दङ नोंथांमोननो बिटिआर गोरोबथा बा पिएस कडनि थ्रुयै बेनि गेजेरजोंनो दिनै जों खोनानो मोनगासिनो दङ थाबैनो नेपाल हादराव थानाय NDFB आबो गनो थांगासिनो दङ होननानै आरो लोगोसे मोनसेया जाहैबाय भुटान हादराव थानाय माखासे मानि NDFB नि सोद्रोमा होननानै जों खौरां मोनगासिनो दङ स्वयं गावनो बिटिआरनि CM सारा थांनानै लायदों रिसिभ खालामदों दा इन्टारनेशनेल लेभेलनियानो गयोब्ला जोंनि लकेलाव थानाय नेशनेल लेभेलालाय मा आसा दङ थाबैनो बैफोरनो गदोंब्ला डिआर नाब्ला सार आरो सेन्ट्रेल जेलाव थानाय दाब दाब डिस्ट्रिक्ट जेलफ्राव थानाया थाबैनो गगोन आरो खायफानि केसफ्रा थाबैनो जोबजोबगोन अब्ला थाबैनो जोङो जाहाथे बांसिननिफ्राय बांसिन एप्रिसिएशनखौ प्रमद बर' सारनो होनो हाबावनाय बायदि दा मोनसे इम्पर्टेन्ट खौरांखौबो आं होनो थांगासिनो दं बिनि सिगां मानगोनां बिटिआरनि बयजोंबो अनसायजानाय बड'लेण्डनि थाखाय सोमावग्लुंबोनाय मानगोनां प्रमद बर' सारा मा बुंलांदों बेखौ खोनासंग्रो साफ्रोमबो बर'फोरनि थाखाय दिनै इन्टारनेशनेल डे अफ पिस हिसाबै मुलुगनां गोजोननि सान हिसाबै बेखौ फालिनाय जादों आरो बे फालिनायाव आसामनि गभर्नर बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे गोबां नेशनेल लेभेलनि बा जोंनि रिजननि आलासिफोर बाहागो लादों आरो बेवहाय जोङो गुबैयै जोंनि आगुनि जायफोरा हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन बिथांमोननि सोद्रोमा आरो 23 फरायसा आफाद आरो जातीय संगठन आरो गुबुन गुबुन स्टुडेन्ट बा गुबुन बाहागो लागिरिफोरजों जोबोद गाजा गोमजायै दिनै मुलुगनां जि गोजोन सान बेखौ फालिनाय जादों आरो गभर्नर बिथाङा बाहागो लानानै जोबोद मोजां माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बोसोन होदों आङो बिथांखौ साबायखर बावो आरो बिनि उनाव दिनै गभर्नर बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थांदों आरो दायो 4 बाजिनिफ्राय जोंनि सरकारनि माखासे हाबाफारि मावनाय दांनायफोरनि सायाव बिथाङा रिभिउ खालामगोन आरो बिथाङा जोबोदैनो गोजोनदों जे मोनसे काउन्सिल हिसाबै जिखिनि डेभेलपमेन्टखौ नुदों जिखिनि मोजां थासारिखौ नुदों बेखौ नुनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंजों गोबां खोथा बिथाङा सावरायदों जे फैबाय थानाय समाव बबे बबे बिथिंखौ आवगायलांबावनांगौ एबा जौगाहोनांगौ आरो बेवहाय बिथाङा थोंजोङै एबा खेंसालियै जोंखौ बोरैहाय मदद खालामगोन बे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों दा बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों दिनै बेबायदि मोनसे मुलुगनां सान फालिनायजों लोगोसे आसामनि जोबोद गोनां सासे बिबानगिरि मानगोनां गभर्नर बिथाङा दिनै क'क्राझाराव फैनानै मैया मोनायावबो दङमोन दिनै मोनायावबो थागोन आरो बे माखासे मानि हाबाफारिखौ लानानै जोंखौ थुलुंगा होनाय जोंखौ माखासे गेबें लामा दिन्थिनायनि थाखाय आसामनि गभर्नर बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों सार मैया बेखिनि भुटान हादरनिफ्राय भुटान सरकारा माखासे गोबाव बोसोरनिफ्रायनो बारग' NDFBनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे भुटानाव माखासे मानसिफोर दङ जेलाव बेखौ बरननांगौ आरो बेखौ लानानै मालाबा दिल्लीयाव मालाबा स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थानाय जादोंमोन आरो बे खामानिया आवगायहां फासयहां जाना दङमोन नाथाय गेजेर ससेयाव बिथांमोननि माखासे अफिसियेलफोरजों जोङो सावरायदों जोबोद सिरियासनो सावरायदों आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मेसेज होदों दा बे हिसाबै जोङो सावरायबाय थानानै मैया मोनाबिलियाव बिथांमोना जोंनि सा 6 NDFBनि बारग' सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बेवहाय लानानै फैनाय जादों आरो बिथांमोनखौ दिनै गुवाहाटियाव लांदों माखासे फर्मेलिटिस दङ पुलिसनि जिहेतु बिथांमोना NDFBजों डाइरेक्ट आरो डाइरेक्ट एबा इनडाइरेक्ट जड़ित दङमोन दा बिनि थाखायनो बिथांमोननि सायाव माबाफोर केस दङ नामा मा दङब्ला बेखौ बिजिरनानै बिथांमोनखौ न'आव हगार हरगोन आरो बिथांमोना जिहेतु बारग' NDFBजों ग्रुपजों सोमोन्दो दङमोन निस्सय आं सान्दों बिथांमोना रिहेबिलिटेसनबो मोनगोन आरो बिथांमोननि रिटार्न फैनायाव जों बयबो गोजोननाय मोनदों आरो बिसेसकरि बिथांमोननि न'खर जायफ्रानोखि मोनसे गोनो गोथो साननायाव दङमोन जे बिथांमोना माबायदि अबस्थायाव दङ दिनै बिथांमोनखौ मोजां देहा आरो मोजां गोसोयै मोनफिननानै न'खरा जोबोद हयथ' गोजोनगोन आङो बिथांमोननि न'खरनिसिम आरो बे 6 जन सा 6 जोंहा जायफोर सोद्रोमा रिटार्न फैबाय बिथांमोनखौबो आङो आंनि अननायखौ बावहरदों बेनि अनगायै आरो गुबुन हादराव दंबावो नामा सार बिनि अनगायै सासे नेपालाव दङ होननानै मिथिनानै जोङो थांनाय बोसोराव नैबे बोसोरनिनो गिबि बाहागोआव जोंनि MLA लरेन्स इस्लारि बिथां आरो MCLA माधव सेट्रि बिथांखौ दैथायहरदोंमोन आरो बिथांमोना बिथांखौ थांनानै लोगो हमनानै फैदों नेपालनि जेलाव दङ बिथाङाबो खम समनि गेजेरावनो रिलिज जागोन बे
जि मोनसे जेलनि नेमखान्थि बेजोंनो रिलिज जागोन। बेनिखायनो बे समखिनिखौ बिथांखौ नेहोनानै बरननानै लाना फैनाय जागोन। थारैनो नोंथांमोना बिथांनि बिबुंथिखौ खोनाबाय। दा मोनसे आं बिग ब्रेकिं दहायनो होगोन होनखादोंमोन। BPFनि दैदेनगिरिफोरा जुदि लामाफोरखौ मावजोबदोंमोनब्ला जों दिनै बा जों UPPLआ 1200 किल'मिटार लामाखौ मावनो गोनां जानाय नङामोन। बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, मानगोनां रनजित बसुमतारी सारा स्वयं बुंदों गावनो। मानो होनोब्ला 1200 किल'मिटारा मामुलि किल'मिटार नङा। बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय चेरापुन्जिनिफ्राय क'क्राझार फैफिननो हागोन आरो क'क्राझारनिफ्राय चेरापुन्जिसिम थांफिननो हाबावगोन, शिलं चेरापुन्जिसिम खोनथाम। मानो होनब्ला क'क्राझारनिफ्राय अराउन्ड 800 जायो, एसे प्लास जायो थांलाय फैलाय। अब्ला थांलाय फैलाय आरो थांलाय नैबेजों समान लामा जोंहा UPPL गभर्नमेन्टआ 1200 किल'मिटार लामाखौ बानायबाय। बेसे गेदेर, सोरबा हाफेरदों? कमेन्ट हो।